नैबे समाव अल डिजिटेल जार्नालिस्ट एसोसिएशननिफ्राय गांसे आर'नाइजों मानगोनां सार बिथांखौ बरायनानै जानायखौ खालामबाय। जोबोद गोजोननाय थाबाय। दिनै गिबि हाबाफारि बायदियै केन्डल लाइटिंनि जे हाबाफारि बे हाबाफारिखौ नैबे समाव मावफुंनो थाखाय खावलायबाय। मानगोनां आफादगिरि बिथांखौ मदद होनो थाखाय खावलायबाय। आखाइ हमनो थाखाय मदद खालामबाय। आरो नैबे समाव मानगोनां सारखौ दिनैनि जे हाबाफारि बे हाबाफारिखौ सोमोन्दो लाखिनानै दान्दिसे सम गावनि बेसेन गोसा समखौ लानो थाखाय गुरै खावलायबाय। आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे गासै डिस्ट्रिक्ट बर'नि नोंथांमोननिसिम आंनि गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय। बेजों लोगोसे बे हाबाफारियाव नैबे समाव जोंनि दिनैनि जे हाबाफारि खौरांगिरि जे मावबादा बे मावबादायाव आलासि महरै बा रिसोर्सेस पार्सन फुंखा सुबुं महरै जों मोननो हादों मानगोनां प्रीतम प्रमोद चौधरी सिनियर जार्नालिस्ट प्रसार भारती ऑल इंडिया रेडियो एंड दूरदर्शन एंड फॉर्मर प्रेसिडेंट क'क्राझार प्रेस क्लब मानगोनां सारखौ नैबे समाव गांसे आर'नाइजों मान बावनानै खावलायबाय। साबायखर थाबाय गावनि गोदान सिनायथिखौ लानायनि थाखाय। नैबे समाव सिनायथि होनो थाखाय आखायाव लादों सासे जोंनि गेजेरावनो रिसोर्सेस पार्सन हिसाबाव जों मोननो हादों। जों जोबोद खाफाल गोनां
Sir Ozil Kosomodari, staff reporter, the Sentinel, ex-president, President Press Club, Sir Kubur, Snatch Laka, Kurai, Zobo Sabai Kotabai, Robert Snatch Polaka, and if some more guests, Alasi, when I had a Homayo, I mean, opportunities about Pablo Foycomosu, and Roman Das, General Secretary for the Journalist Association, the head of Arane, bueno, Chakire, and if some of the Alasi, or is a say, Zemana Hadene, Kamonpur Zilla. Tulai Profesor Kami Mangana Pagi Manesor Najari Sir ini semua bintang kubur dan saya organizer Madwa Kakai Berkawai Jebot sampai bertabai kami kata stage itu anak ini cakai ini semua mainan star bintang itu stage lanai tak berkawai karena kami masih sedang beritakai berkawai मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेडी रडजों नांजाबनाय गोजोनपुरी रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव दंसै आइ आफा बिएम इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्स। बे आइ आफा बिएम इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ
नोंथांमोननो लानानै फैदों देहा जोथोन लाखिनायनि माखासे आयदाफोरनि गोदान सोलोंसालि। 10+2नि उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे पेरामेडिक्सआव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन। क'क्राझार सहरनि गोजोनपुरी एबा गांजेमा बाजारजों नांजाबनाय आइ आफा BM इन्स्टिटिउट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननि थाखाय गोदान मुं थिसननाय आयदाफोरानो जादों मेडिकेल लेबरेटरी टेक्न'ल'जी, एसिस्टेन्ट नार्सिं, फार्स्ट एड, पेशेन्ट केयार, डायालाइसिस टेक्निशियान, OT टेक्निशियान, फिजियोथेरापि कर्सखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS डिप्ल'माखौ लानो हागोन। बेजों लोगोसेयैनो ICU टेक्निशियान आरो रेडियोल'जी टेक्निशियान कर्सखौ बोसोरसेनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS डिप्ल'माखौ लानो हागोन। लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सरकारि साख्रि मोननायनिबो सुबिदा दं। जुदि नोंथांमोनहा बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दंब्ला आइ आफा BM इन्स्टिटिउट अफ पेरामेडिक्सनि नैबे मबाइल नम्बर 9821663110 एबा 6002559220 आव थोंजों सुलाद ला।